악몽 사방 오셔! 악몽 사방 오셔! गोजोननाय मोनबाय। सिगां समाव बेफोरबायदि मोनदों मोनाखै? जों मोनाखैमोन। जों दासो जों बिटिआर जानानै। दा बेसेबांसिमनि चेक होदों, बेसेबां हाजार? 5,000 होदों। मा खालामगोन बेजों? बेजों मा खालायनो, जों जेखि माबा खालायनानै मावना जानोसै गैजाया नालाय, बेखौनो जों गोजोननाय थाबाय। जोङो जों बेजोंनो लाहार फाहार खालायनानै एसे एसे खालायनानै जों गोजोनगोन, नङा होमबा? जों गोजोननाय थाबाय, बे थाइसेबाबो थाइनैबाबो जों बेजोंनो जानोसै। आङो बैग्रिगुरि, बैग्रिगुरि। आङो हाग्रानि मैगं आं खायो, मा दखानाव फानो आं। बै काजलगावआव बे जेन्थ' सारानो आंखौ मादै लिंनानै मादैया गेसाव गोफोन फानो होननानै बुङोमोन, एदावो आंखौ मादै होननानै लिङो। दहायबा आं बावनो बाहायनो खुलुमखाबाय। आङो दखान खालायो, साम' लाङो, मान्दे खायो, एलासि मैगं खाना लाङो आङो चिराङाव। आं बिजों मावबावनो जाबावसै, मैगं थाइगं साम' फाननानै आं जागोन। आं गोदो खस्थ' खालामनानै आं जाग्राखा, गैजाया। एसेब्लाबो हेफाजाब, एसेबाबो आं हेफाजाब मोनबाय दा बिटिआरनिफ्राय। आं गोदोनिफ्राय बिराद खस्थ' मावना जाबोबाय, आं दिनैसो आं गोजोननाय मोनदों आरो। बावनो होगोन आं, आंहा गोदोनिफ्राय आं बेनोखा, इउपिपि खा, आं मोसाबावोसो।